हेलो फ्रेंड्स, बरायबाय नोंथांमोनखौ डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलाव। दा जोंहा थांनाय थार्ड ग्रेड 4 ग्रेड ADRE नि 2.0 ADRE नि जोंहा OMR सिटखौ मोनबाय दै लोगोफोर। नोंथांमोना 50 रुपिस पेमेन्ट दाननानैहाय नायनो हासिगोन। दा नोंथांमोननि थाखाय आं बे भिडिअखौ A to Z डिटेल्सनि गेजेरजों लाबोदों लोगोफोर। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे नायलांबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं गिबियावनो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामनो सानदों, जाय आंनि चेनेलखौ गोदान फैदों आरो जाय दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै, नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय, जाहाथे बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनहा गोदान डिजिटेल आपडेट मोनबाय थानो हायो। थ' लोगोफोर, जोंहा सेबानि अफिसियेल साइटआव फैग्रोनांगोन। जोंहा थार्ड ग्रेड 4 ग्रेडनि OMR सिटखौ मोनबाय दै लोगोफोर। जोंहा सेबानि अफिसियेल साइटआव फैग्रोनानै गिबियावनो जोंहा मा खालामनांगोन, स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन क्लास 3 जोंहा थार्ड ग्रेडनिखौ जों नायग्रोनोसै, नङा होमबा लोगोफोर। जोङो बेवहाय खेबसे क्लिक खालामना होदो थार्ड ग्रेडनिखौहाय। दा बेनि इन्टारफेसआ बेफोरबायदि ओंखारगोन आरोखि लोगोफोर। दा नोंथांमोना नैबेहाय नुदों पेपार 3, जोंहा पेपार 3 SSLC लेभेल पस्टनिमोन आरोखि बेयो लोगोफोर। जोंहा एग्जामा माला जादोंमोन, 15 तारिख सेप्तेम्बर मासावहाय जादोंमोन जोंहा। दा बेखौहाय जोंहा बेनि OMR सिटआ ओंखारबाय लोगोफोर। दा नोंथांमोना OMR सिटखौ नायनो थाखाय मा खालामनांगोन, नैबे फर obtaining स्केन कपि अर OMR सिट्स बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनांगोन लोगोफोर। बेवहाय खेबसे क्लिक खालामना होनानै नोंथांमोना मा खालामनांगोन, नैबेवहाय नै लिरना होखादों नङा होमबा, लगइन फर OMR सिट डाउनलड पेपार 3 माने थार्ड ग्रेडनि SSLC लेभेलनि आरोखि बियो। एग्जामिनेसना 15 तारिख सेप्तेम्बराव जादोंमोन आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय जोंहा बेखौ डाउनलड खालामनो थाखाय, OMR सिटखौ डाउनलड खालामनानै नायनो थाखाय जोंहा मा खालामनांगोन, 50 रुपिस पेमेन्ट दाननानै नायनो हागोन आरोखि ना लोगोफोर। दा नोंथांमोना जाय नायनो गोसो दं, नोंथांमोना नायनो हासिगोन आरोखि। जायहा नायनो गोसो दं, नोंथांमोना 50 रुपिस पेमेन्ट खालामनानै नायबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर। दा जोंहा मा, बेवहाय एप्लिकेसन आइडिखौ होनांगोन गावबा गावनि, ओमफ्राय पासवार्डखौ होनांगोन। ओमफ्राय जुदि नोंथाङा पासवार्डखौ बावबायबा, नोंथाङा मा खालामनांगोन, नैबे फरगेट पासवार्डआव खेबसे क्लिक खालामना होनांगोन। फरगेट पासवार्डआव खालामना होयोब्ला नोंथाङा मा मोनगोन, नोंथाङा गावनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन, बिनिफ्राय नोंथाङा डेट अफ बार्थखौ होनांगोन। होमबानो नोंथांनि फरगेट जानाय पासवार्ड ओमफ्राय एप्लिकेसन आइडिया फैफिनगोन आरो नोंथाङा गावनि OMR सिटखौहाय डाउनलड खालामना लानो हागोन आरोखि ना लोगोफोर। दा बे थांबाय। बेनिफ्राय जोंहा दंबावो पेपार 4। जोंहा ग्रेड 4 आवहाय जोंहा बेचेलर डिग्री ग्रेजुवेट पास जानायफोरनि जोंहा पस्ट दंमोन नङा होमबा लोगोफोर। बिनि एग्जामा माला जायामोन, 29 तारिख सेप्तेम्बर मासाव जादोंमोन। ओमफ्राय बिनिखौबो नायनो थाखाय जोंहा मा खालामनांगोन, बेवहाय जोंहा खेबसे क्लिक खालामना होनांगोन। ओमफ्राय नोंथाङा बेखौ नायनो थाखाय मा खालामनांगोन, जोंहा नै बेवहाय लिरखादों लगइन फर OMR एन्सार सिट डाउनलड पेपार 4 ग्रेड 4 नि, ओमफ्राय बेचेलर डिग्री ग्रेजुवेट पास जानायफोरनि आरोखि। एग्जामिनेसना 29 सेप्तेम्बर 2024 आवहाय जादोंमोन। ओमफ्राय जोंहा बेहाय एप्लिकेसनखौ होनांगोन, ओमफ्राय पासवार्डखौ होनांगोन। ओमफ्राय पासवार्डखौ बावबायब्ला, एप्लिकेसन आइडिखौ बावबायब्ला नोंथाङा मा खालामनांगोन, फरगेट पासवार्डआव खेबसे क्लिक खालामना होनांगोन। फरगेट पासवार्डआव क्लिक खालामबानो नोंथाङा गावनि गोमानाय पासवार्ड आरो एप्लिकेसन आइडिखौ नोंथाङा मोनफिनगोन। ओमफ्राय नोंथाङा मबाइल नाम्बारखौ होनानै लग इन खालामनो हागोन। मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथाङा डेट अफ बार्थखौ बेयाव होनांगोन, ओमफ्राय साबमिटआव क्लिक खालामनो होनांगोन। होमबानो नोंथाङा OMR सिटखौहाय डाउनलड खालामना लानो हागोन आरोखि ना लोगोफोर। बेनिफ्राय दंबावो जोंहा पेपार 5 आव दङ जोंहा ड्राइभार पस्टनि ओंखारदोंमोन नङा होमबा। जोंहा ड्राइभार पस्टनि एग्जामा माला जादोंमोन, जोंहा 29 सेप्तेम्बराव थांनाय 29 सेप्तेम्बराव जादोंमोन। दा बेनिखौबो नोंथांमोना मा खालामनांगोन, OMR सिटखौ नायनो थाखाय नोंथांमोना हियाराव खेबसे क्लिक खालामना होनांगोन। बिनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन, बेवहाय गावबा गावनि एप्लिकेसन आइडि नाम्बार बेखौहाय होदो, ओमफ्राय पासवार्डखौ होदो। ओमफ्राय जुदि नोंथाङा एप्लिकेसन नाम्बार पासवार्डखौ बावबायब्ला, नोंथाङा नैबे खेबसे क्लिक खालामना हो फरगेट पासवार्डआव। ओमफ्राय नोंथाङा नैबे मबाइल नाम्बार होदो, ओमफ्राय डेट अफ बार्थखौ होदो गावबा गावनि, ओमफ्राय साबमिट बटनाव क्लिक खालामना होबानो नोंथाङा गोमानाय नोंथाङा पासवार्ड आरो एप्लिकेसन आइडिखौ मोनगोन आरो OMR सिटखौहाय नोंथाङा डाउनलड खालामना लानो हागोन आरोखि। बेनिफ्राय दंबावो जोंहा ग्रेड 4 नि दंमोन नङा होमबा लोगोफोर। जों थार्ड ग्रेडनिखौ नायखांबाय जों नङा होमबा लोगोफोर। दा जोङो ग्रेड 4 निखौ नायनोसै। ग्रेड 4 निखौ
जोङो नायनो थाखाय मा खालामनांगोन बेवहाय खेबसे क्लिक खालामनानै होदो ग्रेड 4 आवहाय। दा जोंहा पेपार 1 आवहाय दं SSLC क्लास मेट्रिक पासनि पस्ट दंमोन नङा होमबा लोगोफोर। मेट्रिक पासनि पास जानायनिफ्राय जोंहा एप्लाइ खालामनो हायोमोन। दा जोंहा ग्रेड 4 आवहाय मेट्रिक पासफोरनिया पेपार 1 आवहाय जोंहा 27 अक्ट'बरावहाय जादोंमोन नङा होमबा लोगोफोर। दा बिनि OMR सिटखौ नायनो थाखाय जोंहा मा खालामनांगोन नैबावहाय खेबसे क्लिक खालामना होनांगोन। बेनिफ्राय नै नुबायना लोगोफोर बेवहाय एप्लिकेसन आइडि नाम्बारखौ गावबा गावनिखौ होदो ओमफ्राय पासवार्डखौ होदो। जुदि नोंथाङा एप्लिकेसन आइडि नाम्बार ओमफ्राय पासवार्डखौ बावबायब्ला नोंथाङा मा खालामनांगोन नैबे फरगेट पासवार्डआव खेबसे क्लिक खालामना हो। होमब्लानो नोंथाङा गावनि मबाइल नाम्बार आरो डेट अफ बार्थखौ होनानै नोंथाङा गोमानाय एप्लिकेसन आइडि नाम्बार पासवार्डखौ नोंथाङा मोनगोन आरो नोंथाङा OMR सिटखौ नायनो गोसोब्ला 50 रुपिस पेमेन्ट दाननानै नोंथाङा नायनो हासिगोन आरोखि नङा होमबा लोगोफोर। बेनिफ्राय पेपार 2 आवहाय मा होनदों जोंहा क्लास 8 पासनि दङ नङा होमबा लोगोफोर। क्लास 8 पासनिबो दंमोन। दा 27 अक्ट'बरावनो जादोंमोन क्लास 8 पासनियाबो। मानि फुं बेलासि मोननै एग्जाम जादोंमोन आरोखि नङा होमबा लोगोफोर। दा बिनि OMR सिटखौ जों डाउनलड खालामना नायनो थाखाय जोंहा मा खालामनांगोन नैबेहाय खेबसे क्लिक खालामना हो। बेनिफ्राय नैबेयावहाय नायदो बेखौ मोजाङै फराय नङा होमबा लोगोफोर। लगइन फर OMR सिट डाउनलड पेपार 2 आप टु क्लास 8 पासनि पस्ट ओमफ्राय एग्जामिनेसन 27 अक्ट'बर आफ्टारनुन सिटनि बे बेलासियाव जादोंमोन आरोखि बिनि एग्जामा। दा नैबेयावहाय नोंथाङा मा खालामनांगोन गावनि एप्लिकेसन आइडि नाम्बारखौ होदो ओमफ्राय पासवार्डखौ होदो ओमफ्राय लगइन खालामदो। जुदि नोंथाङा बावबायब्ला एप्लिकेसन आइडि पासवार्डखौहाय नोंथाङा मा खालामनांगोन फरगेट पासवार्डआव खेबसे क्लिक खालामना होदो। बिनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होदो रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ एप्लाइ खालामनाय समाव बेखौ होआमोन। बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ होदो। बेनिफ्राय साबमिटआव खेबसे क्लिक खालामना होदो। बिनि उनाव नोंथाङा नोंथांनि गोमानाय एप्लिकेसन आरो पासवार्डखौहाय मोनगोन आरो नोंथाङा मा OMR सिटखौहाय डाउनलड खालामनो हासिगोन आरोखि ना लोगोफोर। भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। जोंहा थांनाय OMR सिटखौहाय मोनबाय नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोना डाउनलड खालामनानै 50 रुपिस पेमेन्ट खालामनानै नोंथांमोना जाय नायनो गोसो दं नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरब्लानो जाबाय सोर सोर बेसेबां काट अफ थांदों नोंथांमोना सोर सोर बेसेबां मार्क्स मोनदों नोंथांमोना खिन्थाहरनो हागोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै। आं बिनि लिंकखौहाय डिसक्रिपसन बक्सआवहाय होनानै दोनगोन। नोंथांमोना बेयाव थांनानै चेक खालामहैबानो जाबाय लोगोफोर। थ' लोगोफोर बिदिब्ला दिनै भिडिअखौ एसेखिनियाव दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनबावगोन। Thank you for watching. Bye bye and take care.